हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबाय बिब' बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' गाइस बिदिनो मोनसे आरो हेल्प दाख्लैनिफ्राय बिबाय थादोंमोन आं भिडिअ बानायनो सोलाबाखै दिनै आरो आं भिडिअ बानायफिनबावबाय बिनि सोमोन्दै स' बे जाथाया जादों गहपुर डिस्ट्रिक्टआ जाबाय बिश्वनाथ गहपुर एरिया माने जायगा स' गहपुर जायगानि सायाव थानाय पस्ट अफिसा जाहैबाय जोंहा सनापुर आरो बिनि गेजेराव गामिया जाबाय हाइजेंबारि स' बिनिफ्राय हिन्जाव सासे खारदों 23 सेप्टेम्बर राव खारदों होनना बुंदों दाख्लैनिफ्रायनो हरबाय थादोंमोन भिडिअ बानायना बाट आङो टाइम मोनस्लाबिनि थाखाय भिडिअ बानायनो हायाखै स' नोंथांमोना अननानै बेखौ एसे हेल्प खालामदो बे मोनसे हेल्प बिदों उदै मोसाहारिनि हिन्जाव माइनाव मोसाहारिया खारदों आरो बिनि गेजेराव बेहा 5-6 बोसोरनि फिसाला सासे दङ नामा जाबाय आजोला मोसाहारि स' थांनाय 23 सेप्टेम्बरनि खालारखालि खारदों बे समाव आंनो भिडिअ बानायनो हरदोंमोन अखानायैनो बाट आङो सोलाबिनि थाखाय भिडिअ बानायनो हायासै आं दायो दिनैबो मोनसे भिडिअ आपल'ड खालामबाय आं दाबो मानो होनबा बिराद गले गले भिडिअ बानायनो थिनबाय थादों आरो मोनसे दंबावो बानायनो स' नोंथांमोना अननानै जुदि नुदोंब्ला बे हिन्जावखौ हरबानो जाबाय स' दासिम 23 सेप्टेम्बरनिफ्राय दा दिनै जाबाय 14 अक्ट'बर नङा होमबा स' गोबां दिन जाबायानो दासिम नङा होमबा हमना ला साप'ज 20 दिनसोआनो जाहैबाय नङा 20 डेज नङा होमबा दासिमबो फैयाखै जुदि नोंथांमोना नुयोब्ला आं पिक्साराव होदों नङा होमबा आरो गथ'नि पिक्सारखौ होदों स' नोंथांमोना जुदि नुयोब्ला बे हिन्जावखौ प्लिज अननानै खोन्थाहरबानो जाबाय स' हौवाजों आरो हिन्जावजों सानैजोंबो जेबो नांलायाखै होनना बुंदों बास अट'मेटिक गावनो हारसिंनो बे उदै मोसाहारिनि हिन्जाव माइनाव मोसाहारिया खारदों जाहैदों स' बुंनाय मथे बे हिन्जावा गहपुरनि राजगर साइडथिंजाय मोनसे माने फार्म दं होनना बुंदों ब्रयलार फार्म स' बे ब्रयलार फार्मनिफ्राय बेयाव सासे खामानि मावग्रा सासे मानसि दं होनना बुंदों इमप्लयि बेजों एसे एनै माने एफेयार सोलिदों होनना बुंदोंमोन बाट बारा इसेबां मोनाखैमोन बाट एसे एनै मोनथिबायमोन बाट बिनि गेजेरावनो बिनि सिगां हमनाय बा मोनथिनाय प्रुफ लानायनि सिगांनो बे हिन्जावा बेजों मानसिजोंनो खारदों बायदि होननानै बे हौवाया बुंदों आरो स' जुदि नुयोब्ला बेसिकेलि बेनावबो प्रुफ गैया बेजों खारदों बाट बेयो आंनो खोन्थादों आं सोंदोंमोन नालाय माबा मोनसे जादोंमोन नामा माबा मोनसे सोरजोंबा एफेयार सोलोंदोंमोन नामा फन रायलायनाय मानाय आं बेखौ सोंदोंमोन बेनि उनावहाय बे बिदि खोन्थादों स' बिनि खोन्थानाय हिसाबै स' गहपुरनि राजगर साइडआव मोनसे कम्पानि दं गोदान खुलिनाय फार्म नामा स' बे कम्पानियाव सासे इमप्लयि खामानि मावग्रा दं होनना बुंदों नामखौ बेबो मिन्थिया बाट बेजों रायलायनो बुंदों गावसो खोन्थादों आंनो स' होमबाबो जों मालायखौ दाय होनो हाया बाट जों खोन्थादों आरो दायो सोरबाबो एसे एनै इंगित खालामनो हायोब्ला सोरबाफोर नुदोंब्ला बे फट'खौ होनायखौ स' अननानै प्लिज हेल्प खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच बेनो बिथांनि न'खरनिफ्राय गोबां हेल्प बिबाय थादोंमोन मदद बिबाय थादोंमोन बानायनानै होथार अननानै प्लिज मोनगोन खोमा बे हिन्जावखौ सोरबाफोर नुनानै खोन्थाहरबाय बायगोन खोमा होननानै स' अननानै खोन्थाहरबानो जाबाय